खेबसे लोगोफोर लाइभआव फैफिनबाय हेल' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर स' एफकेबिनि सायावहाय फंनैसो डिसकास खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ आङो लानानै फैनाय जादों गोबां बेबायदिनो प्रब्लेम आरो स्केम जामारबाय नामा बा थगायबाय नामा बा बिसोरनि ग्रुपआ स्केमसो नामा आरो लुटिबाय नामा उइथड्र पेन्डिं आरो ट्रेडिंनि टाइमाव 9टा जानोसैबानो माने 502 एरर बायदिसिना प्रब्लेम स' एक्सुवेलि मा जागासिनो बियो आरो जोङो मानो बेबायदि प्रब्लेमखौ फेस खालामनो गोनां जाखो लोगोफोर थ' निस्सय कमेन्ट्स खालामनो हागोन लुथिनानै लांमारबाय नामा ना आरो स्केम खालामबाय नामा जोंखौ थगायबाय नामा कमेन्ट्स खालामनो हागोन एफकेबिआव ओरैबायदि प्रब्लेम्सखौ जोङो नुनो मोनगासिनो स्केम जाबाय नामा एफकेबिआ हरनि सम जानाय लोगो लोगो 9टा जायोब्लानो सानफ्रामबो 502 ना रिफ्रेश खालामबाबो जाया आरो सोरना फैसा दाननानै लांजादों कमेन्ट्स खालाम लोगोफोर आं एसे मिथिनो लुबैदों सोरहा बेबायदि फैसाफोर दाननानै लांजादों सोरबाफोर मोनफिनाखै नामा थ' कमेन्ट्स खालाम हेल' आरो वाइबिवाइआ बिब्दि फैबाय वाइबिवाइआ मा जादों आंथ' बुजिनानै मोनाखै RCKनि नाबो मा फैया एसे पेन्डिं जादों 6:30 पेन्डिंआथ' आरो माथो पेन्डिंआ जाखागोन सबानो पेन्डिं जागोन फल'वार्सफ्रा थांलायबायना ओरैबा ओरै थाङोना थ' बिनिफ्राय बैयाव थ' गुड मर्निं एभरिवान कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेल' एफकेबिनि सायावहाय गोबां स्केम बायदिसिना बेबायदि बुंहरगासिनो आरो उइथड्र पेन्डिं बिनिफ्राय जोंहा नैबे RCKआवबो प्रब्लेम मोनदों नामा वाइबिवाइनि सेम वाइबिवाइआबो पेन्डिं जायो गासिबो पेन्डिंखा सबानो पेन्डिं जायो नाथाय बांसिन गिदिर प्रब्लेमा जादों जोंना नैबे एफकेबिआवहाय 502 माने ट्रेडिं लानोनो हाया क'डखौ होनो हाया जोङो चान्सखौनो मोना ना क'ड होनो थाखाय 502 फैगासिनो स्केम जामारबाय नामा लुथिबाय नामा थ' एसे कमेन्ट्स खालाम गोबां कमेन्ट्सफोर नुनो मोनदों बेबायदिनो स्केम जाबाय आरो स्केमसै बेफोरो फ्रड जोङो बयबो मिथिखादों बेफोरबायदि एप्लिकेशन्सफोरा बांद्राय गोबाव थाया आरो प्रब्लेमा जाखागोन जेसेबां बोरायलांबाय थागोन एसेबां प्रब्लेम्सआ फैखागोन प्रब्लेम्सआ बांलांबाय थागोन खारन फल'वार्सआ बांलांगासिनो दङ प्रब्लेम्सआ बांखागोन बेखौ जेबो बुंनो हाया सिस्टेमा जोंखौ बुंदों 72 घन्टा वेट खालाम पेन्डिं जानायनि उनावहाय आरो 72 आवार्सनि उनावहाय फैसाया एकाउन्टआव हाबगोन जुदि हाबाब्ला नोंनि बे जिथुनाखि बेंक स्टेटमेन्ट बे बेंक स्टेटमेन्टखौ जोङो बिसोरनो सेन्ड खालामहरनांगोन बिनि गेजेरावहाय बिसोरो 72 घन्टानि भितराव फैसाखौ हाबाब्ला बिनि उनाव बिसोरो बेबस्था लागोन थ' बेखौनो सिस्टेमा बुंगासिनो दङ 72 आवार्स लाखायो गासिबो सिस्टेमा दा 72 आवार्स लायो लोगोफोर 300 उइथड्र खालामदोंमोन एकाउन्टआव दाबो हाबाखै एफकेबि ना एफकेबिखौ बुंदों ना दस्रा मोनसे एप्लिकेसन
जुदि FKB बा आंनाबो उइद्र खालामदोंमोन दासिमबो हाबाखै दै 1000 खालामदोंमोन आं 1000 उइद्र खालामदोंमोन मैयानो खालामदों 9टा 9:30 बाजियाव मैया खालामदों आङो 9:30 खालामनायनि उनावहाय नै दा नैबे मर्निं समसिम नैबे समसिम दासिमबो फैसाया एकाउन्टाव हाबफैयाखै लोगोफोर 72 आवार्स जायाखै दाबो आरो 72 आवार्ससिम नेनो होदों आङो कास्टमार सार्भिसनो मेसेज खालामगासिनो दङ बिसोरो बुंदों 72 आवार्स ने आरो 72 आवार्सनि भितराव जुदि फैसाया फैयाब्ला बेंक स्टेटमेन्टखौ हरनो होदों बिनि उनावहाय बिसोरो बेखौ बेबस्था लागोन आरो मैयाहाय जोंहा ट्रेडिं खालामनाय समाव FKB आव गोबां प्रब्लेम मैयानिफ्रायल' नङा दै दाख्लैनिफ्रायनो बेबायदि 502 502 502 फैबाय थानाय जादों आरो आङो दाखालि माने क'डखौनो होनो हायाखै बेबायदि माने ट्रेडिं खालामनो मोनासै ओरैनो आंना लस जानानै थांबाय आरोना ट्रेडिंनि टाइमा बारलांबाय आरो बिनि उनावहाय मैया आङो 12टासो समाव ना बेबायदिनो जुजिनानै ट्रेडिंखौ होनो हादोंमोन किन्तु 67 माने 60 सेकेन्ड जास्ट लाबैयावनो अट'मेटिक हारसिंनो दाननाय थांदों आरोना थेवबो दाननाय थांदोंब्लाबो दिनैहाय बे फैसाया माने वालेटआव हाबदों आरो वालेटआव बिराद बरिया हाबनानै दङ प्रब्लेम जेबो गैया आरो नैबे जोंहा 6टासिम नालाय जोङो 5टासो समाव ट्रेडिं खालामोब्ला बेबायदिनो बरियानो बे फैसाया वालेटआव डाइरेक्ट हाबो आरोना बे समावहाय एसे माने खम जायो आरो नेटआ एसे स्पिड जायोना बाखि मेन प्रब्लेम्सआ बेनो दा नैबे 502 आरो नैबे पेन्डिं ना खम एमाउन्टनि ट्रेनजेक्सन खालामबाय थानायाव दाखालि माने बेबायदि पेन्डिं जायाखैमोन आरो थाब हाबबाय थादोंमोन 300 उइद्र खालामबाय थानाय समावहाय फैसाया माने थाबैनो हाबबाय थादोंमोन लोगोफोर दा माने बेबायदि 1000 उइद्र खालामनाय लोगो लोगो बेवहाय पेन्डिं जानानै थानायखौ नुनो मोनदों प्रब्लेम जेबो गैया आरो जोङो वेट खालामनांगोन दसे जोंखौ सिस्टेमा वेट खालामनो होदों जेथिया जोङो वेट खालामखानांगोन बेखौ जेबो खालामनो हाया हाबफैगोन फैसाया आसा खालामदों गासैबो एप्लिकेसनावनो जाजोबखाबाय मोनसेयावल' नंला YBY आवबो बिराद पेन्डिं फैसाया हाबफैयो 72 घन्टा नेनो गोनां जायो कमेन्ट्स खालाम लोगोफोर एनि प्रब्लेम मैयाहाय जायफोरा बेबायदि ट्रेडिं खालामनो हायाखै हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर गुड मर्निं एभ्रिवान कमेन्ट्स खालाम FKB आवल' प्रब्लेम जायाखै जेरावबो उइद्र पेन्डिंआ सोलिगासिनो दं YBY निफ्राय लानानै जिमान एप्लिकेसन दङ ना बेबायदि आर्निं एप्लिकेसन जोङो मिथिखायो प्रब्लेमा थाखागोन आरो जिमाननो गोजाम जालांगोन इमाननो बेबायदि माने प्रब्लेम्सआ फैबायानो थागोन लोगोफोर हेल' कमेन्ट्स 300 उइद्र खालामनायाबो हाबगोन टेनसन गैया हाबफैगोन जायखिजाया वेट खालामोब्लानो जाबाय आंनाबो दासिमबो हाबाखै कमेन्ट्स खालाम हेल' कमेन्ट्स लोगोफोर FKB आल' प्रब्लेम नङा दै FKB आल' प्रब्लेम नङा जेरावबो जादों लोगोफोर प्रब्लेमा आङो बेखायनो बेबायदि एप्लिकेशन्सफोरावहाय जर जबस्ति खालामनो साना आरोना जायफोरा गोसो जायो बिसोरसो बेवहाय इनभेस्ट खालामनो हायो प्रब्लेमा फैखागोन हेल' कमेन्ट्स खालाम प्रब्लेम्स जागोन लोगोफोर प्रब्लेम्सआ गोबां थागोन YBY निफ्राय लानानै गासैबो एप्लिकेशन्सआवनो जोङो प्रब्लेम्सखौ नुगासिनो दङ आरो माब्ला मा जागोन रावबो जेबो बुंनो हाया लोगोफोर
जोङो बेबायदि सिस्टेमखौ नुयोबा माने एसे मोजां मोना जेमानबाबो ना फार्स्ट समावहाय एसे मोजां वार्क खालामबाय आरो लासैनो बेयो गोजाम जालांनाय लोगो लोगो ना बे माने दोरोदनो एसेबाबो माने लामाखौ नागिरखागोन बेयो आरो इमान फल'वार्स हाबनायनि उनावहाय बेबायदि प्रब्लेम्सफोरा फैखागोन आरो जोङो मिथिखायो बांद्राय गोबाव थाया बेफोरबायदि एप्लिकेसन्सफोरा बेखायनो जायफोरा अन रिक्स लानो हायो बिसोरसो इनभेस्ट खालामनो हायो आरो जोङो बयबो मिथिखागौ बेखौ जोंहा इमान बुंनांगौ गोनांथि गैया स्टायु एप्लिकेसन नङा दे बेफोरो सानफ्रोमबो जोङो बेजों जे थाखा खामायनो हागोन बे नङा सानफ्रोमबो मोनबाय थागोन बे नङा मोनबायानो थाबाय दे ना उइद्र'लानो जायाबा मा लाब दं बेवहाय ना थ' बेबायदि कम्पानिया फैसाखौनो होबाय थाबाय दे जुदि उइद्र'लानो जायाबा मा लाब दं ना जुदि फैसाया 72 घन्टाजों जुदि हाबोब्ला जोंहा जेबो बुंनांगौ गैया हाबोब्ला हाब्बायानो थाथों खालाम मेन प्रब्लेमखौ आं मोनदों बे 502 जुदि बिसोरो कम्पानिखौ एथबां जुदि सालायनो गोसो दङब्ला सिस्टेमखौ मानो आपडेट होआखै बिसोरो सिस्टेमखौ आपडेट होयोब्लानो जायोना थ' मेन प्रब्लेमा बेनो लोगोफोर बिसोरो कम्पानिखौ जुदि एथबां सालायलांनो गोसो जादोंब्ला बे एप्सजों जुदि बिसोरो थाखा खामायनो लुबैदोंब्ला सिस्टेमखौ आपग्रेड खालामनानै होना आपग्रेड खालामोब्लानोथ' बेयो एसे लाइनाव फैगोन ना दिनै बिसोरो जुदि उइथ्र'लाव 72 घन्टा लागायोब्ला आरो मोनाब्लि 8:30 जाबानो बिनिफ्रायनो जुदि 502 लागायोब्ला बे आरो माबा कम्पानि जागोन नामा थ' जुदि बिसोरो सार्भिसखौ जुदि मोजां होयोब्ला अट'मेटिक कास्टमारा ओरैनोबाबो फैगोन नङा होनबा इटारबाथ' लाना खारबायना इटारबा गैला इटारबा मा लांखायावनो बे खारलांबाय आरो खारनाया सियरखा 100% सियर गासिबो खारगोन बेबो खारगोन FKBआबो खारगोन सोरबा YBYआबो आरो सोरबा माबायाबो खारगोन गासिबो खारजोबगोन रावबो थाबाय थाया बेवहाय बिसोरहा मोनसे टारगेट दंखायो गावसोरनि टारगेटआ जेथिया कमप्लिट जागोन बिसोरो थाया रावबो बुंनो हाया बियो बबेनिफ्राय फैदों आमेरिकानिफ्राय फैदों चाइनानिफ्राय फैदों बबेनिफ्रायबा फैदों दिनै बेखौ जोङो जेबो बुंनो हाया हंकंनिबो नाम्बार मोननो हागौ बेवहाय हेल्पलाइन नाम्बाराव जोङो दिनै बेफोर कड नाम्बारखौ ओरैनो बानायनानैबो होनो हायो STD क'डखौ आरो गासैयाबो कन्ट्रलार थाखायो कन्ट्रलार गैयाबा मालिक गैयाबा दिनै बेखौ सालायगासिनो ना थ' सार्भिसखौ बिसोरो मोजां होनो हायोब्ला सोलिगोन आरो सार्भिसखौ होनो हायाब्ला बेयो सोलिनाय नङा YBYआव 1 इयारसो थाबावगोन आंनि फोथायनाय जानो हागौ निस्सय 1 इयारसो थाबावगोन आन्दाज बुंनो हाजोबा आरोना बुंनो हाया थ' माब्ला थांगोन बेफोरो जेबो बुंनो हाया बे सान्सावनो आरो इनभेस्ट खालामनानै जायफ्रा खामायनो सानदों खामायनानै लानो हायो आरोना थ' रिक्स लायो लिटिल रिक्स लानानै जोङो बेखौ आरो स्केम बायदिसिना माबा माबि बेबायदि कमेन्ट्स खालामथिंनानै लाब गैया बयबो मिथिखायो आरो बेवहाय मिथिनानैसो दोनदों आरो सोरबाया बेवहाय ओरैनो स्केमसो माबासो बुंनानै जेबो लाब गैया बयबो मिथिखागौ बेफोरबायदि एप्लिकेसना गासिबो स्केम नाथाय जायफोरा रिक्स लानो हादों बिसोरसो दोनदों रिक्स लानो हायिफ्रा बेवहाय दोनाखै आरो दोननोबो खावलायाखै बेवहाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर अके थांबाय थागोन फैबाय थागोन गोदान कम्पानि फैगोन आर्निं एप्लिकेसना जोबनो थाङालै आर्निं एप्लिकेसना बेयो माब्लाबाबो जोबा आरो रावबो फोजोबनो हाया आर्निं एप्लिकेसना थांबाय थागोन फैबाय थागोन बेबायदिनो गोबां रोखोमनि दा एप्लिकेसन्सफोर फैगासिनो दङ आरो सानफ्रोमबो बेखायनो इनभेस्ट खालामनांगौ
फार्स्ट टाइमावनो ना थ' फार्स्ट टाइमाव जायफोरा इनभेस्ट खालामनो हागोन आर्निं जागोन आरो फार्स्ट समाव इनभेस्ट खालामनो हायाब्ला जेबो लाब गैया लसआ जोंहा जाखागोन सोरबा सासेया एकाउन्ट फ्र'जेन जाबाय आंनि फेमिलिफोर गेलेनाय गासै 23 जनसो नामा मा जादों बियो एकाउन्ट फ्र'जेन थ' बांद्राय आंबो मोजाङै मिथियाखै कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर प्रब्लेम्सफोरा थागोन दै गोबां प्रब्लेम्स थागोन दा प्रब्लेम्सखौ बुंनानै फोजोबनो हाला कास्टमार केयाराबो मोजाङै रेसपन्स होआ आरो हराव कमेन्ट्स खालामबाथ' आरो बिसोरनिफ्राय जेबो रिप्लाइखौनो मोना ओरैबायदि माने मा बुंनो ना बिराद समस्या जाबाय आरो फुंनि समावसो बिसोरो माने रिप्लाइ खालामहरो बेबायदि पासवार्ड खेवब्ला एकाउन्ट फ्र'जेन फैगासिनो FKBआव नामा FKB नामा पासवार्ड होब्ला एकाउन्ट फ्र'जेन फैगासिनो बिदिथ' फैनाङामोन गोबां प्रब्लेम जागासिनो लोगोफोर FKB एकाउन्ट मा बुंनो दा गोबां प्रब्लेम जादों 502 एररखौ आं बांसिन नुनो मोनदों आरोना गासै टटेल 23 जन मानसिना एकाउन्ट फ्र'जेन बिदिथ' आङो नुफेराखैमोन माथो प्रब्लेम्स फैनाय रावबो लाइफ टाइम खामायनो दासान लाइफ टाइमनि बुस्थु नङा दे बेफोरो लाइफ टाइमनि बुस्थु नङा आरो सोरथो ओरैनो फैसा होलाबाय थागोन मानसिया खामानि मावनानैनो फैसा मोना आरो बेवहाय आरो सानफ्रामबो कम्पानिया गावसोरनि गांनाय उखैनायखौ फिलाप खालामनो थाखायसो बिसोरो बे खामानिखौ मावनो फैदों कम्पानिया सानफ्रोमबो टारगेट दङ जोङो मिथिखायो फैसाखौथ' आरो ओरैनो मोनाना थ' कम्पानिया बेवहाय मोनसे प्लेनिं खालामनानैसो बिसोरो बेबायदि रांफोरखौ होनानै माखासे माने रांफोरखौ बिसोरो लुथिनानै लांनो थाखायनो बेबायदि टारगेटखौ बिसोरो लानानै फैयो थ' बेखायनो जोङो केयारफुल आरो जोङो खमाव इनभेस्ट खालामनांगौ सानफ्रामबो आरो गोसोथारबा मोजां एप्लिकेशन्सफोर दङ ट्रेडिंफोरखौ जोङो सोलोंनो हायो आरो मोजां एप्लिकेशनाव जोङो इनभेस्ट खालामनानै माब्लाबा लाब जागोन माब्लाबा लसआ खिन्थु थाखागोन खिन्थु जोङो ट्रेडिं खालामनो हायो आरोना थ' बेबायदि जेनुइन एप्लिकेशन्सफोर जोङो मोनो नाथाय बेफोर बांद्राय गोसारलाबायनाय एप्लिकेशनफोरा बेबायदि जेनुइन एप्लिकेशन नंखाया बयबो मिथिखागौ बेखौ जेनुइन एप्स नंखाया बेफोरो थ' दिनै जुदि उइथड्रखौ बेन खालामनानै दोनोब्ला जोङो गाबोन मा जागोन जुदि उइथड्रखौ दा हरावनो जुदि बन्द खालामजोबनानै दोनोब्ला जोङो मा जागोन जेबो रिस्क गैया डकुमेन्ट्स खालाम लोगोफोर गोबां समस्या साननांगौ जेबो गैया थ' बिदिनोसै कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय लोगोफोर माथो आरो सानबाय थानो ना थ' जोङो बेबायदिनो खमावनो इनभेस्ट खालामनांगौ आरो जोङो इमान गिदिर हेभि एमाउन्टआव जोङो बेवहाय थांनानै लाब गैया बेफोरो बांद्राय गोबाव थाखाया साननै सानथाम ना थ' बिनि गेजेरावनो किसुमान एप्लिकेशना बोसोरसे सोलिगोन सोरबाया बोसोरनै सोलिगोन सोरबाया 6 मासबो सोलिनो हागौ सोरबाया 2 मासबो सोलिनो हागौ जोङो बेखौ जेबो बुंनो हाया थ' लोगोफोर गोबां रोखोमनि बेबायदि समस्यायाथ' आरो फैबायानो थासिगोन आरो माथो बुंबावनो जायफ्रा रिस्क लानो हायो थ' सालायबाय थानो हागोन आरो रिस्क लानो हायैया आरो बेवहाय हाखानाय नङा आरोना थ' सेम प्रब्लेम YBYनिफ्राय लानानै RCKनिफ्राय लानानै दिनै नैबे FKBनिफ्राय लानानै गासैबो बेबायदि प्रब्लेम्सफोर फैनायखौ जोङो नुनो मोनगासिनो लोगोफोर
हेलो गुड मर्निं टेनसन मोनदों बिराद टेनसन मोनदों आंबो नैबे एफकेबिआ बिराद प्रब्लेम होबाय मा बुंबावनो लोगोफोर कमेन्ट्स खालाम हाय हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स एनि प्रब्लेम कमेन्ट्स खालाम खारनाया खारखागोन आङो बुंखाबाय जर जुलुम बेफोर एप्लिकेशनफोराव बांद्राय फोथायनोबो नाङा आरो बेबायदि इनभेस्टबो खालामनो नाङा आवगोलनिफ्रायनो आङो बुंबोबाय थाखादों लोगोफोर एकदम बिराद रिक्सि एफकेबिआ प्रब्लेमसिन जाना दं एफकेबिआ प्रब्लेमसिन माने फलोवार्सआबो गोबां दं एफकेबिआव एफकेबिआ गोबां जाबाय आरो टाइमाबो एसे जाबायना बेहा बैसोआबो जाहांबाय एसे बैसोआ जायोब्लाथ' आरो मायावथ' आरो थाबाय थानो ना प्रब्लेमा ओंखारबायानो थाखागोन मानसियाबो बोरायलांबाय थाबा मोनसे प्रब्लेमा ओंखारलांबाय थाखायो सिंस्रि सानाय बिखुं सानाय माबा सानाय ओंखारलांबाय थागोन ना थिग बेबायदिनो एप्लिकेशना दिनै एसे बोरायलांनो हमदों बेहाबो बेमारा फैखागोन गोबां मानसिफोरा बेवहाय जइन जागासिनो दङ आरो बयबो बेवहाय खामायनो बेबायदि जइन जागासिनो ना प्रब्लेमसा क्रिएट जाखागोन आरो बेखायनो बांद्राय रिक्स लानो नाङा आङो सिगाङावनो बुंखादों आरो आवगोलनिफ्रायनो आङो बुंखादों बेवहाय जुदि बेफोरबायदि एप्लिकेशन्सफ्राव इनभेस्ट खालामोब्लाबो एसे सानै हयै एप्लिकेशन जोङो फैसाफोरखौ इनभेस्ट खालामोब्लानो जाबाय सिगाङाव बारंबार सानग्रोनाया माने मोजां ना एफकेबिआ वाइबिवाइनिफ्राय थाबसिन बिरलांगोन बेयो थफ्ला जुनो हागौ थफ्लाखौ लासैनो जुसिगोन दा जुथ'नो जायाखै एसे टाइमा गावसोरा मिलायबाथाय थफ्लाखौ बोनसिगोन आरो ना दा बिसोरो हिसाब खालामगासिनो दङ बेसेबां जादों बेसेबां जायाखै थफ्लाखौ जेथिया बोनबाथाय आरो बिरलांसिगोन बिसोरो माबा सिमां नुनानै फैदों बिसोरो फिसा सिमां नुनानै फैदों ना गिदिर सिमां नुनानै फैदों दा समजों लोगोसे बोथोरासो खिन्थासिगोन आरोना बेखौ लोगोफोर ओंखायनो बि केयारफुल आरो जायफ्रा दोननो गोसो हागोन सांग्रां जानांगौ आरो ना थगायनायाथ' थगायखागोन जिबिवाइआव हाबदो रिवार्ड होदों माथो बेबो आंनो नांला बर्थमान रिवार्ड होदोंबाबो माबा होदोंबाबो बर्थमान आंनो नांथ'आ बिराद माने एसे प्रब्लेम्सफोर क्रिएट जानायखौ नुनो मोनदों बेबायदि प्रब्लेम्सफोर फैबाय थायोबा एसे टेनसन मोनो खारन डाउनलाइनावबो मानसिफोर थायो बेबायदिनो ना जोङो फैसानि लबाव बांद्राय बेबायदि खालामनायाबो मोजां नङा आरो जों मोजां इनफरमेसनफोरबो लाबोनांगौ खालि कम्पानिनि साइडथिं जोङो पजिटिभ जानानै थाबाय थायोब्ला जानाय नङा कम्पानिखौबो प्रेसार होनांगोन दिनै जोंनो मोजां सार्भिस होनो हायाखै आङो पार्सनेलि खुद गावनो टेनसन मोनदों खारन फैसा हाबनो बिसोरनो एथबां घन्टा मानो 72 घन्टा नांगौ नामा 72 घन्टाया धेमालि टाइम नङाथ' भेक्सिन माबायदि लाब गैया बेफोराव भेक्सिन सेक्सिन माबा माबि बेफोर काम गैया भेक्सिन सेक्सिन बेफोराव आरो माथा मारिनानै जेबो लाब गैला दा गासिबो उरायलांजोबगोन बेबो आरो दिनै जेरैबायदि माने प्रब्लेम्सफ्रा फैगासिनो दङ आरो बेफोरखौ रावबो रिक्स लानो हाया दै भेक्सिन सेक्सिनल' नङा जेबो माने एप्लिकेशनखौनो रिक्स लानो हाया दिनै आङो दिनै खुद गावनो बिराद माने टेनसनाव गोग्लैनानै दं लोगोफोर बेबायदि उइथड्रबो जाया आरो बेबायदि एफकेबि 502 इरर मा इरर बेफोर सार्भारखौ आपग्रेड खालामना बिसोरो जुदि इमान सलायनो गोसो दङब्ला सार्भारखौ मानो आपग्रेड खालामनो भिखारि नामा बिसोरनाव फैसा गैया नामा दिनै सार्भारखौ बिसोरो आपग्रेड खालामनानै होयोबा बे किमान जुदि सुपार फास्ट जायोना नेटवर्कखौ फास्ट खालाम दिनै जि जिनिसा सलायनानै स्मुथ जायो जोङो गोदान समाव जेरै मबाइलफोरखौ इउज खालामोब्ला मोनसे स्मुथ थायो बेबायदि एप्लिकेशन्सफोरखौ इउज खालामनानै मोनसे स्मुथ जिनिसा थानांगौ होमबाना जोङो बेयाव जोङो खामानिबो मावलांनो हागोन
आरो जोङो निस्सय जोङो प्रुफफोरखौबो जोङो दिन्थिनो हागोन ना थ' दिनै पेन्डिंआनो जोबाबा पेन्डिंनि सायाव पेन्डिंनि सायाव पेन्डिंनि सायाव पेन्डिं ना हेल' कमेन्ट्स खालाम जायफ्रा खामायनो गोसो खामायबाय था थ' 1 लाख नङा 2 लाख नङा 10 लाख नङा करर खामाय बेवहाय बुंनांगौ जेबो गैया लोगोफोर खामायबाय था दिनै गासैबो बिजनेसा जइननि सायाव दै जेबो गैया नङाबा दिनै कास्टमार जइन खालामनो हायाब्ला बेनिफिसारि जइन खालामनो हायाब्ला दिनै कम्पानिया सोलिया गाबोननो खारगोन जुदि जइन खालामनो हायाब्ला कमेन्ट्स खालाम दिनै प्रब्लेम्सफोरा मानो जोबाखै प्रब्लेमखौ सल्भ खालामनायनि सायाव जोङो बांसिन दा माथा मारिनांगौ अब्ला जोंना सार्भिसा मोजाङै सोलिगोन दिनै प्रब्लेम्सखौनो बिसोरो सल्भ खालामनानै होनो हाया उइथड्र पेन्डिं खालामगोन 502 इरर मा जागोन बेबायदियाव ना डकुमेन्ट्स खालाम लोगोफोर जायफोरा इनभेस्ट खालामनो सानदों हागोन अन रिक्स जाय जेराव गोसो बेवहायनो खामायबाय थानो हागोन ना बुंनांगौ जेबो गैया खामायबाय था हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स गुड मर्निं एभरिवान आङो दिनै बिखेककेनि बे एफकेबिनि सायाव बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों आं प्रब्लेम सल्भ जायागौ मानि लोगोफोर आङो भिडिअखौ लानानै फैनाय जानाय नङा नेक्स्ट भिडिअ थ' नेक्स्ट भिडिअआ फैगोन आंहा नैबे डिपजिटआ एकदम साक्सेस जानांगोन दे लोगोफोर आङो डिपजिट साक्सेस जायोब्लासो भिडिअ लानानै फैगोन एफकेबिनि सायावहाय आङो आरो एफकेबिनि सायाव भिडिअ लाबोनो गोसो गैथारला ओरैबायदि आङो टेनसन मोन्दों सानफ्रोमबो हरनि 1टासिम जुजिगासिनो हाया माने 502आनो जोबा 502आनो जोबा माने इमान प्रब्लेम कम्पानिया माने ओरैबायदि खुरिया कम्पानि नङा बेयो कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेल' कमेन्ट्स खालामनो दाबाव गुड मर्निं एभरिवान कमेन्ट्स बेसे गोबाव जिरायनानै थाबावनो लोगोफोर बांद्राय गोलाव खालामनो सानासै बेबायदि कमेन्ट्सफोर गैयाब्ला आंबो रिप्लाइ खालामनो सानाखै जुदि थांनाय हरावबो बेबायदि नोंथांमोना प्रब्लेम्स मोनदोंब्लाबो ना थ' बेबायदि फैसाफ्रा वालेटाव हाबदों एफकेबिनाहाय थ' आङो बांद्राय गोलाव खालामनो सानबाय थायाखै दिनैहाय दोननो सानबाय बेबायदिनो नेक्स्ट भिडिअआ उइड्रल साक्सेस जायोब्लासो आङो लाबोसिगोन एफकेबि थ' एफकेबिआव गोबां प्रब्लेम्स जानायखौ नुनो मोनगासिनो बयहाबो बेबायदिनो समस्या जादों सार्भारनि थाखाय 502 ना हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव गासैबो एप्लिकेसनानो बारा गोबाव बेबायदि अराय समनि थाखाय थाबाय थानाय नंखाया लोगोफोर दा बे समावनो जोङो गोसो जानायफ्रा थाबैनो आर्निं खालामदों आरो जोङो थाब लुथिनानै लादो आरोना हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स गोबां रोखोमनि एप्लिकेशन्स फैबाय थागोन लोगोफोर थांबाय थागोन आरो जायफोरा जेराव खामायनो गोसो थ' बेखौ इनस्टल खालामनानै खामायनो हागोन आंहा बुंनांगौ जेबो गैया दे कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हेल' कमेन्ट्स खालाम एफकेबिनि सायावहाय जोङो गोबाङा सानदों स्केम जाबाय नामा बर्थमान एप्लिकेसनफोरा दासिमबो सोलिगासिनो दङ बेबायदि स्केम जाथ'वाखै सोलिगासिनो थ' जोङो खालि उइड्रलावल'सो एसे प्रब्लेम्स मोनदों आरोना
तो बेनि थाखायनो जों प्रब्लेम मोनगासिनो तो प्रब्लेमखौ नेखानांगोन इमान हाजार हाजार मानसिना तो दिनै जइन जानानै दङ बेफोर एप्सआवहाय तो आर्निंबो खालामगासिनो दङ कमेन्ट्स खालामदो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामाबा बेसेबां जिरायबाय थानो आरो हारसिं बेबायदि जिरायबाय थानानै मोजांबो नाङा नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामहर मा बुंनो सानो मा प्रब्लेम्स मोनदों ना तो कमेन्ट्स खालामहर हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स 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 YBY दिनैहाय दाननाय नङा तो जोङो बेबायदि मिथिनो मोनदों आरो जोंहा बेबायदि बाम्पार अफार होगासिनो तो लागातार ना प्रफिट होगासिनो डाबल ट्रेडिं नाथाय जोंहा उइड्रलाव बयहाबो प्रब्लेम दङ कमेन्ट्स खालाम लोगोफोर आरो बेसे गोबाव जिरायगोन ना बेसे गोबाव थाबावगोन गोबाव सम थाबाय थानोब्लाथ' एसे मोजाङानो जागौमोन कमेन्ट्स खालाम हेलो कमेन्ट्स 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 लोगोफोर कमेन्ट्स गुड मर्निं लाइक शेयर कमेन्ट लोगोफोर एकाउन्टाव हाबाखै दे एकाउन्टाव हाबाखै एकाउन्टाव फैसा हाबफैयाखै दासिमबो मा बुंनो एकाउन्टाव फैसा हाबैखौ दा 72 घन्टा वेट खालामनो होदों एकाउन्टाव फैसा हाबाखै आंनियाबो हाबाखै एफकेबिनिफ्राय 1000 उइड्र खालामदोंमोन मैयानो 9टा बाजियावहाय दासिमबो एकाउन्टाव हाबाखै तो आं बिनि थाखायनो टेनसन मोनदों स' बिसोरो एसे थाबैनो क्रेडिट खालामनांगौ एकाउन्टावहाय दा बे कम्पानिनि बाथ्रासै मा बुंनो इमान प्रब्लेम हेलो कमेन्ट्स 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 बेखायनो आङो नेक्स्ट भिडिअखौ लाबोनो सानदों बेबायदि ट्रेन्जेक्सन साक्सेसफुल जाब्लासो आं भिडिअखौ लागोन आरो तो जेबो बेवहाय ट्रेन्जेक्सन बेबायदि साक्सेसफुल जायाबा जेबो प्रुफ्स गैयालासिनो आङो भिडिअखौ बानायनो सानाखै लोगोफोर कमेन्ट्स खालाम हेलो जेरावबो जादों एफकेबिआवल' नङा दै एफकेबिआवल' नङा गासैबो एप्लिकेशन्सफोरावनो बेबायदि उइड्र प्रब्लेम तो जोङो 300निफ्राय लानानै मेक्सिमाम उइड्र खालामनो हायो बेबायदिनो गोबां हायो दै लाखनि सायावहाय बेबायदि लाख लाख हायो दिहुननो खिन्थु पेन्डिङा जायो आरो बिनिफ्राय जोंहा नैबे RCK तो RCKआव मेक्सिमाम 50,000 हायो दै उइड्र खालामनो जोङो 300निफ्राय लानानै ना तो बेबायदिनो जोङो मेक्सिमाम 50,000 जोङो उइड्र खालामनो हायो लोगोफोर कमेन्ट्स खालाम हेलो गुड मर्निं एभरिवान तो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामदो जायफ्रा जेबो प्रब्लेम मोनाखैबा तो मोजाङैनो सालायलांबाय थायोब्लानो जाबाय दा मा बुंनो आङो एसे प्रब्लेमाव फेस जानो गोनां जादों तो बिखेखे कम्पानिया रिप्ले खालामैनि थाखायनो आं टेनसन मोनदों बिसोर एसे थाबैनो रिप्ले खालामनांगौ कास्टमार सार्भिसा जुदि एसे थाबै रिप्ले खालामोब्लासो जों बिनिफ्राय थाबैनो एसे समाधान जानो हायो दिनै जुदि 72 घन्टा 24 घन्टामोन 24 घन्टा टाइम होयोमोन उइड्रलावहाय दिनै 24 घन्टानिफ्राय बिसोर 72 आवार्स खालामनानै होलायबाय ओरैबायदि बारायलांगासिनो दं माने सिस्टेमेटिक बिसोरनि माबाखौ नायनानै आङो माने बांद्राय मोजां मोनाखै ओरैबायदि माने प्रब्लेम्स ना तो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हेलो कमेन्ट्स खालाम एनी प्रब्लेम्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव
जेरावबो प्रब्लेम जादों दे लोगोफोर गासैबो एप्सआवनो जादों जोङो कमेन्ट्स खालामदाबा हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर एनि प्रब्लेम कमेन्ट्स खालाम आङो रिप्लाय हरगोन सिगांनिफ्रायनो आङो रिप्लाय खालामबोगासिनो दा प्रब्लेमा सासेनावबो जायाखै गासैबो दिनै रिप्लाय खालामबाबो समाधान जाया कमेन्ट्स खालाम लोगोफोर गोबां रोखोमनि प्रब्लेम्सफ्रा फैगासिनो दङ मा बुंनो दा कम्पानिनि खोथा कम्पानिया जनानै दं बबेयाव दिनै सालायहरदों एप्सखौ बबेयाव हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम लोगोफोर नोंथांमोनहा जुदि रावबो बेबायदि कमेन्ट्स खालामनो गोनां गैयाब्ला आङो भिडिअखौ बेखिनियाव एन्ड आरो लोगोफोर बांद्राय बेबायदि गोलाव खालामबाय थानो सानाखै बेयावहाय दिनै गोबांफोरा बेबायदिनो स्केम थगायगोन फ्रड बायदिसिना बुंगासिनो बुंनाया बुंबाय थाखागोन आरो बन्द'आबो जाखागोन आरो खारनाया खारखागोन बेयो सानफ्रोमबो थाबाय थाया कमेन्ट्स खालाम लोगोफोर बेयो अराय समनि थाखाय नङा आरो जोङो सानफ्रोमबो बेजोंनो रां खामायनो हागोन बे नङा जोङो माब्लाबाबो साननो नाङा आरोना जोङो बेजोंनो खामायबाय थागोन कमेन्ट्स खालाम लोगोफोर मा बुंनो सानो नोंथांमोन मा प्रब्लेम्स मोनदों कमेन्ट्स खालामबाय थायोब्लानो जाबाय आङो रिप्लाय खालामनो सेस्था खालामगोन आरो गेजेर गेजेर बेबायदिनो आङो लाइभआव फैगोन मोजां गाज्रि डिसकास खालामगोन हानायमानिखौ प्रब्लेम सल्भ खालामनो सेस्था खालामगासिनो थेवबो दिनै सल्भ जायाखै पार्सनेलि आंनानो प्रब्लेमा सल्भ जायाखै आं मा बुंनो बेफोरनि सायाव आङो दा बर्थमान जेबो बुंनो हाया लोगोफोर कमेन्ट्स हेल' दसे कानेक्ट जादों लोगोफोर दिनै एसे लेट जादों आंना फैनायाहाय हराव बिराद माने टेनसन बेबायदि 502 ना आङो ट्रेडिं लागायनो हायाखै लोगोफोर हरावहाय बेखायनो उन्दुनाया एसे लेट जादों माने आंनियावहाय समस्या जागासिनो लोगोफोर नैबे बिखेखके एफकेबिआव मोजां प्रब्लेम जादों आरो बर्थमानाव लागै आरसिकेआव बांद्राय बेबायदि आं मोनाखै दै आरसिकेआ बिराद मोजां सोलिदों आरसिकेआ बिराद मोजां सोलिगासिनो दङ आरो इनभेस्ट खालामनोबो मोजां बेवहाय आरो लोगो लोगो डिपजिटाबो माने जायो उइड्रलाबो जागासिनो आरोना आरसिकेआवबो इनभेस्ट खालामनो हायो सोरबाफोर खालामाखैब्ला खालामबानो जाबाय नाथाय नैबे एफकेबिआ एसे बांसिन प्रब्लेम मोनदों आरोना एफकेबिआवहाय एसे बांसिन प्रब्लेम मोनदों मा बुंनो एसे माने बैसोबो जाबायना बेहा थाबैनो बिरलांसिगोन जानांगौ आरसिकेआथ' दाना ट्रेडिंआबोथ' बिराद मोजां जालांदों आरसिकेआवहाय जेबो प्रब्लेम मोनाखै आं आरसिकेखौ एप्सआबो माने बिराद थाबैनो गेवो नाथाय नैबे एफकेबिआ ना बे खेवनाय समावबो माने एसे थाबबो गेवा माबा 502 बेबायदि प्रब्लेमसासो बांसिन नुजायो आरोना बिनि थाखायनो एसे टेनसन मोनबाय थानाय जादों आरो टाइमावहाय माने ट्रेडिं लागायनो हाया आरो बिसोरो मोनसे टाइमखौ हरनि 9टानिफ्राय बेबायदि 6टासिम लागायनानै होदों
नांगौ बिनिख्रुइ बिसोर फुंनि टाइमावनो खालामनानै होयो बेखौ थ' अब्ला एसे साबसिन जायो आरोना कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स हेल' हाबथ'वाखै CFL हाबथ'वाखै आङो बेवहाय बर्थमान हाबथ'वाखै बेबायदि माने गोदान एप्लिकेसन्सफोरखौ आङो नायथ'वाखै आरोना बर्थमान एसे टाइमबो मोनथ'वाखै आङो सार्च खालामनो कमेन्ट्स खालाम लोगोफोर नायनोसै मोजां बेबायदिनो एप्लिकेसन्सफोर मोनोब्ला हाबनोसै सार्भिसा मोजां नांगौ मेन सार्भिस मोजां नङाब्ला बेवहाय हाबनानै लाब गैया लोगोफोर मेन सार्भिसा मोजां जानांगौ उइथड्र पेन्डिं बायदिसिना जायोब्ला एसे प्रब्लेम जायो YBY बायदियानो एखे सेम गासैबो एखेयानो फ्राय एखेयानो गासैबो ट्राइ खालामगोन नायनानै लानो एसे जुदि मोजांब्ला थ' सेस्था खालामगोन कमेन्ट खालाम लोगोफोर हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव कमेन्ट्स खालाम सेस्था खालामगोन लोगोफोर जुदि मोजांब्ला जइन खालामगोन आरोना आं आरो फार्स्ट समावनो जइन खालामखायोबो एसे बोराय जाबाथाय बेबायदि आङो जइन खालामला आं गोदान समावनो जइन खालामगोन आरोना खालामोब्ला कमेन्ट्स खालाम हेल' कमेन्ट्स खालाम आं बिराद दुखु मोनदों आरो दुखुनि बाथ्राखौथ' बुंनांला दिनै मोनसे एप्लिकेसनाव फैनायनि उनाव सानथाम सानब्रै जुदि मोजाङै खामानि मावनो हायाब्ला एसेबाबो दुखु मोनगोन जुदि खमैबो मास मोनसे मास मोननैसो एसे मोजां खामानि मावनो मोननायमोनब्ला बेबायदि सानदोंमोन आरोना थ' दिनै सार्भारनि क्राइस बायदिसिना माबा माबि बेबायदि जाबाय थायोब्ला बांद्राय मोजां नङा थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन हेल' दासिमबो बियो बेबायदि बेन जायाखै एफकेबिआबो थ' बेन जानायनि जेबो बेबायदि नटिस बा नटिफिकेसन जों मोनाखै सालायलांबाय थागोन आङो बेलासिफ्रावहाय दाहाय डिप'जिटआ साक्सेस जागोन आंहा फोथायनाय दं थ' बेयो साक्सेस जायोब्ला आङो नेक्स्ट भिडिअ लानानै फैगोन बे केबिनि सायाव आङो वाइट खालामनानै दङ आंहा बेवहाय फोथायनाय दं आरो 100% बियो डिप'जिटआ साक्सेस जागोन आरो खारन आंना जाबाय थादों सिगांनिफ्राय जाबोबाय थादों आङो गोबां बेबायदिनो उइथड्र खालामबाय उइथड्र रेकर्ड गासिबो आंहा दंजोबो आरो साक्सेसफुल जादों बेयावबो आङो नेनांदों खिन्थु नेनांदोंबाबो सिगाङाव एसे थाब हाबदोंमोन आरो दाखालि बे साननैसोनिफ्राय एसे पेन्डिंआ बारा जानायखौ नुनो मोनदों थ' बेखिनिया जेबो प्रब्लेम मोनाखै बर्थमान जोङो दा नैबे आरसिकेखौहाय मोजां सोलिनायखौ नुनो मोनदों सुपार फास्ट बिराद माने खारगासिनो दङ मार्केटावहाय ओरैबायदि माने मोजां आरो बिराद स्पिडाव खारदों आरोना थ' जेबो प्रब्लेम गैथ'वा बर्थमानावहाय थ' लोगोफोर आङो दिनै बेखिनिबो इसु कानेक्टिं जाबाय थादों आरोना थ' एसे डिसकानेक्ट जाबाय थादों YBYआबो डिप'जिट माबायदि जादों दा आरो हागासिनो YBYआव जागासिनो उइथड्रलाव एसे टाइम जेरावबो पेन्डिं जाखायो खिन्थु फैसाया हाबो आरोना उइथड्रल जाखायो देरियैबाबो जाखायो कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेल'
कमेन्ट्स बेखिनि प्रब्लेमखौ जोङो नेनांगोन आरो नांगोन आरोना हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम दाबाव हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालामदो एसे बिदिब्ला लोगोफोर आङो भिडिअखौ एन्ड खालामनोसै बेवहायनो बिदि जिरायबाय थानो बांद्राय मोजां नाङा थ' कमेन्ट्सफोर गैयाब्लाना कमेन्ट बरिं जायो हारसिं बेसेबां जिरायबाय थानो थ' कमेन्ट्स खालाम जायफ्रा दासिमबो आरसिकिखौहाय रेजिस्टार खालामनानै थादों थ' नोंथांमोना दोननो सानदोंब्ला हागोन मोजां आरो बिराद बरिया होननानै बुंनांगोन मोजाङै सोलिगासिनो दङ जोंहा प्रब्लेम्सआ एक केबिनि सायाव जादों आरो बाखि बेबायदि आरसिकियावहाय एथबां बेबायदि प्रब्लेम्सखौ नुनो मोनाखै लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन मार्केटआव बिराद मोजां सोलिगासिनो दं कमेन्ट्स लोगोफोर आं रिप्लाइ खालामलांनो सेस्था खालामगोन कमेन्ट्स खालामनो दाबाव हेल' गुड मर्निं आङो दिनै एसे लेटै फैनाय जादों हराव उन्दुनाया एकदम मोजां जायाखै खारन एफकेबि टेनसन थ' ट्रेडिंखौ होनोनो हाया माने गेवा ना 502 फैबाय थायो ओरैबायदि समस्या मा जागोन थ' आरो दसे थानोसै लाइभआवहाय आरो दसे थानानै आङो लाइभखौ बेखिनियावनो एन्ड खालामनो सानबाय लोगोफोर एसे मा बुंनो सानो मोजां गाज्रि नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहरदो होमबाना आङो लाइभआव फैगोन लोगोफोर सम हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो लोगोफोर बेबायदि जोङो बयबो मिथिखायो बेफोर एप्लिकेशन्सफोरखौहाय बांद्राय गोबाव जोरा ना नाथाय जोराबाबो जोङो दिनै फोथायनानै फैदों आरो जोङो दिनै बेवहाय डिप'जिट खालामदों इनभेस्ट खालामदों थ' माबा मोनसे प्रफिटखौ मोननांगोन ना दिनै जों जोरगोन जोरा थेवब्लाबो जोङो फैदों एप्लिकेशन्सफोरखौ लानानै बा जोङो दिनै इनभेस्ट खालामदों जोङो दिनै बेवहाय बेबायदिनो ना एफा एनैबाबो फिसा एमाउन्टबाबो जोङो आर्निं खालामदों आरो ना थ' बिदिनो गोबांथार गोदान फैगासिनो दङ जायफ्रा मोजां मोनो नोंथांमोना इनभेस्ट खालामनो हागोन आरो मोजां मानिफोरा ना थ' खालामाबाबो जागोन आरो ना कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालाम जोंहा नैबे आङो आरसिकिखौ बर्थमान मोजांखौनो बुंनांगोन जोबोद मोजाङै सोलिगासिनो दङ आरसिकिया जेबो प्रब्लेम्स बर्थमान गैया ट्रेडिंनि समावबो जेबो प्रब्लेम मोनाखै बेबायदि कड होनायावबो जोङो जेबो प्रब्लेम गैया थ' बिराद मोजां रानिं सोलिगासिनो मार्केटआवहाय आरो फैसायाबो जोबोद खम थ' गोबां बेबायदि बारा जायाखैना थ' कमेन्ट्स खालाम हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव नोंथांमोना मा बुंनो सानो आरसिकिनि सायावहाय आरो एफकेबिनि सायावहाय थ' बेबायदिनो अनलाइन आर्निंनि सायावहाय मा बुंनो सानो कमेन्ट खालामनो हागोन आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर सब
20 घन्टा रिप्ले खालामनो आङो सेस्था खालामगोन। नोंथांमोना लाइभआव कानेक्ट जायोब्लानो जाबाय। आं सम सम लाइभआवहाय फैगोन। आङो एनि टाइम रिप्ले खालामनो सेस्था खालामगोन। जुदि रिप्ले खालामजाथावा कमेन्ट्सफोरबा आङो रिप्ले खालामगोन आरोना। तो हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव लाइक शेयर कमेन्ट। हेलो FKB उइथड्र प्रब्लेम बा उइथड्र पेन्डिंनि सायावहाय मा बुंनो सानो? आवगोलावहाय 24 आवार्समोन आरो दा 72 आवार्स जाबाय आरोना। एसे बारायनानै होबाय। जोंहा नैबे YBY आवबो बेबायदिनो सिस्टेमनिफ्राय 72 आवार्स जोङो समावहाय वेट खालामनो गोनां जायो। थिग बेबायदिनो नैबे FKB आवबो जोङो दा 72 आवार्स जोङो नेनो गोनां जायो। मैयानि उइथड्रलानो आंना दासिमबो पेन्डिं जानानै दं। तो कमेन्ट्स खालाम लोगोफोर। आं आसा खालामदों हाबगोन। 100% साक्सेस बे हाबगोन आरोना। तो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स। हाय हेलो माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहरदो। रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन। गुड मर्निं एभ्रिवान। आसा खालामदों बयबो मोजाङैनो ट्रेडिं खालामगासिनो आरो आर्निं बा प्रफिटफोरखौ जोङो मोनगासिनो। तो बयबो मोनबाय था। लसआव थानो नाङा। नाथाय जोंहा गेजेर गेजेर सार्भारफोरा बेबायदिनो प्रब्लेम जानानै ना तो दानजालाबायो। तो दानजायोब्लाबो जोंना फैसाया हाबफैदै वालेटाव हाबफैफिनो। आरो जोङो जानला मोनला ओरैनो फुल खालामनानै थुरलाबाय थानो दरकार गैया। तो समावहाय गासिबो माइनास जालांजोबनोबो हागौना। तो बेबायदि इसुफोरबो जोङो खोनानो मोन्दों। एकाउन्टनिफ्राय माने एकदम फैसाया साफा जाजोबनायबो जों खोनानो मोन्दों। बेबायदि प्रब्लेम्सफोर सोरनाबा माने एकदम माने वालेटनिफ्रायनो गासिबो खालि जाजोबनाय। तो बेबायदि जोङो मिथिनोबो मोन्दों लोगोफोर। बेखायनो एसे जोङो बार बार थुबाय थानोबो नाङा आरोना। तो हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम। ट्रेडिंनि टाइमावबो बहुत हुसियार। बे सार्भार गैयै समाव बार बार थुबाय थानाय जायोना। ओइ मानो जाया होननानै थुबाय थागोन आरो खनसेनि बारा थुनो नाङा लोगोफोर। आरो बेबायदिनो सार्भार बा नेट गैयिनि समावहाय जोङो बेबायदि ट्रेनजेक्सन बा बेबायदि जोङो ट्रेडिंफोरबो जोङो खालामनो दरकार गैथारा। तो एसे माने जोङो बेबायदिनो फुंनि 5टा जोङो बे समावबो हायो खालामनो FKB आव। खारन 9टानिफ्राय जोंहा 6टासिम नालाय ट्रेडिं टाइमा। जोङो 5टासो समाव ट्रेडिं खालामोब्ला आराम फैसाया वालेटाव हाबो आरोना। तो जेबो प्रब्लेम बेबायदि गैया जुदि टाइमखौ मेनटेनेन्स खालामनो हायोब्ला ना। नाथाय बिखेक जोंहा नैबे उइथड्र पेन्डिंफोरा एसे माने टाइम लायो आरो। तो हेलो कमेन्ट्स खालामदो लोगोफोर जायफोरा FKB आव हाबनानै दङ ना। तो गोबांफोरा दङ FKB आवहाय बेबायदिनो आर्निं खालामगासिनो। निस्सय प्रब्लेम मोन्दों बयबो बे साननैसोआवहाय। कमेन्ट्स लोगोफोर। हेलो कमेन्ट्स खालामनो दाबाव। जायफोरा RCK आव दासिमबो हाबाखैना तो हाबनो हागोन। RCK आवबो हाबदो। मोजां प्रफिट होगासिनो दे RCK आ आरो बेबायदि बिना पेन्डिं गैया। RCK बर्थमान मोजां सोलिगासिनो दङ। कमेन्ट्स खालाम लोगोफोर। हेलो कमेन्ट्स खालामनो दाबाव लाइक शेयर कमेन्ट। प्रब्लेम फेस खालामखानांगोन आरो जोङो बेबायदिनो दसे वेट खालामनांगोन। लोगोफोर मा बुङो आरोना। प्रब्लेम जाखायो बेबायदि आर्निं एप्लिकेशन्सफोरावहाय।
कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हेलो कमेन्ट्स मा बुंनो सानो नोंथांमोना FKBनि सायावहाय आङो दिनै बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों बांसिनै प्रब्लेम फैबाय थानायनि थाखाय कमेन्ट्सफोरबो फैदों गोबां भिडिअफोरावहाय बेनि थाखायनो आङो बे भिडिअखौ लानानै फैफिननाय जादों गोबां समस्या मा बुंनो सासेनाल' जायाखै गासिबनाबो जाजोबदों जोङो टेलिग्रामाव मोननो हाखादों 502 बेबायदि एररखौ थाबैनो निस्सय सार्भारा बेबायदि आपग्रेड जागोन आरो आपग्रेड जायोब्लाना एसे मोजांसिन जागोनखौ आसा खालामदों आरो कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोना मा बुंनो सानो आरो सोरबाफोर दासिमबो इनभेस्ट खालामनो जुदि सानदोंब्ला बेबायदिनो फिसा फिसौ एमाउन्टफोरखौ जों खालामनो हायो नेनो हायोबा आरो वेट खालामनो हायोब्लाना लोगोफोर नोंथांमोना जेसेबां कमेन्ट्स खालामो आङो रिप्लाइ खालामनो नाजागोन बेबायदिनो गोदान गोदान एप्सफोर फैगोन थांगोन मार्केटावहाय गोबां एप्लिकेसन्सफोर दंलाबायो गोबां दं लोगोफोर कमेन्ट्स खालाम आं रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन हेलो कमेन्ट्स हेलो एभ्रिवान कमेन्ट्स खालाम मा खालामनो सानदों FKBआ जोंखौ थगायनानै गालांगोन ना जोंखौ बुरबक खालामनानै गालांगोन ना जोंखौ जाम्बा खालामनानै गालांगोन कमेन्ट्स खालामनो दाबाव हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स FKBनि सायाव नोंथांनाव माबाफोर प्रब्लेम्सफोर मोनदोंबा कमेन्ट्स खालाम सोरबाफोर बेबायदिनो फैसाफोर दानजादों नामा वालेटनिफ्राय ट्रेडिंनि टाइमाव दाननानै लांदों नामा आंनाव बेबायदि कमेन्ट्सफोर फैदोंमोन दानजाबाय फैसा खिन्थु फैसाया हाबफैफिनदों दे लोगोफोर फैसाया हाबफैफिनो वालेटआवहाय दानजायोब्लाबो फैसाया वालेटआव हाबफैफिनो जेबो माने गिनांगौ गैया वालेटआव हाबफैफिनो आंनाबो बेबायदिनो मैया हरावहाय दानजालांदों ओमफ्राय आङो बिराद टेनसन मोन्दोंमोन फैसाया दानलांबायसो स्केम खालामबाय नामा नाथाय आङो फुंनि समावहाय बेबायदि चेक खालामदों वालेटआवहाय फैसाया हाबनानै दंफैयो आरोना वालेटआव फैसाया हाबनानै दङ उइथड्र खालामनो हायो नाथाय उइथड्रला एसे टाइम लायो जोङो दानो उइथड्र खालामगोन दानो जोङो मोना 72 आवार्स जोङो वेट खालामनो नांगोन 72 जोङो नेनो हानांगोन आरो बिनि उनावबो जुदि फैसाया बेंक एकाउन्टाव हाबफैयाब्ला जोङो बेंक स्टेटमेन्टखौ जोङो शेयार खालामहरनांगोन नैबे वाट्सएप जिथुनाखि जोंहा टेलिग्राम बेबायदि दङ बे टेलिग्रामावहाय जोङो शेयार खालामहरनांगोन अब्लानो बिसोरो रिप्लाइ खालामगोन आरो जोंनि रेजिस्टार्ड जिथुनाखि नैबे फन नाम्बारखौ जोङो बेखौहाय हरनो नांगोन आरो नैबे जिथुनाखि उइथड्रल रेकर्ड जोङो बेखौहाय स्क्रिनशट खालामनानै बिसोरनो कम्पानियाव सेन्ड खालामहरनांगोन अब्लानो बिसोरो जोंनो फाइनाल एन्सारखौ होगोन आरोना हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव लाइक शेयार कमेन्ट गोबाव माने जिरायबाय दिनैहाय लाइफआव बेबायदि कानेक्ट गैया आरो गोबां खम बिनि थाखायनो आङो दिनैहाय बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै आङो नेक्स्ट भिडिअ लानानै फैगोन जुदि उइथड्रला साक्सेस जायोब्ला लोगोफोर FKBनि सायावहाय आङो आपडेट थागोन आरो एनि टाइम आङो कमेन्ट्सखौ रिप्लाइ होनो आङो सेस्था खालामगोन लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन प्रब्लेम्सफोर फैयोब्ला आरो नैबे RCKनि सायावहाय आङो आपडेट्स थागोन RCK आरो FKBनि सायाव लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो हमगोन
आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै, गोबां सम जिरायबाय। थ' भिडिअआ बेखिनियानोमोन। गोजोन्थों, बाय बाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन।